स्टुडिअ दं आं जेंग्रें नार्जारी। बनसुनि आयुआ 6 दाननिफ्राय 2 बोसोरसिमल'। बुंदों फैलाजे बरगयारिया। बर'नि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर समाज सिबियारि फैलाजे बरगयारि बिथाङा बनसुनि सायाव गुवारै खेंफोरथि होदों। बर' हारियाव बेफोरबादि गोदान आफादफोर जोनोम जानाया हारि गावस्रानाय एबा गावजों गाव एना एनि खैदां खैफोद जानायनिसो गुबै जाहोन। आरो बनसु थांनानै थानायनि एबा बनसुनि जिउआ 6 दाननिफ्राय 2 बोसोरसिमल' होननानै बुंथिदों। बिथांमोना सिगाङाव दुलाराय बर' फरायसा आफादनिनो दैदेनगिरिमोन, गोबां खामानि मावबोदोंमोन होननानै जों मिथिगौ। किन्तु बै समावनो एबसुआव थानाय समावनो बिथांमोना गावसिनि सेल्फ सार्थनि थाखाय BPF राजखान्थिजों दाजानाय BSCआव बिबान लाहैखादों। गतिके बिथांमोना जिहेतु दिनैनि दिनाव गावसिनि सेल्फ सार्थनि थाखायसो सिन्था खालामनानै खामानि मावबाय दं हिसाबै आंनो बेखौसो बुंनो नागिरदों। दिनैनि दिनावबो जिहेतु BPF राजखान्थियारि हान्जाया माने दुर्बल जाबाय हिसाबै गतिके BSCआवबो थानाय नंला हिसाबै गावनो बुंनाय हिसाबै आफादगिरिया, दानि बनसुनि आफादगिरिया, जे BPFआ जेसेबां गोबाव थागोन BSCआवबो एसेबां गोबावसिम थागोन। जिहेतु BPFआबो थाखानाय नंला हिसाबै दिनै बिथाङा गोदान प्लेटफर्म नागिरनानै बनसुनि बिबान लादों होननानैसो आं बुंनो नागिरदों। दा गतिके दिनै जोङो जुदि सानमारदोंब्ला जुदि जाथिनिनो मावनो होननानै बिथाङा बनसुखौ दोननानै एबसुआव थानानैबो खामानि मावनो हायो। किन्तु आंनि बुजिनायाव जिहेतु बिथांमोना गावबागावनि सार्थनि थाखायसो खामानि मावनो ओंखारबोदों हिसाबै दिनै साननैसो बिथांमोना बनसुआव थानानैनो खामानि मावगोन। बिथांमोना बेसेबांखिनि दावगायो बेखौ नोजोर होग्रोगोन होननानै आं सान्दों। बर'नि जारिमिनाव दुलाराय बर' फरायसा आफाद एबा एबसुखौ दोननानै जेसेबांखिनि गोदान फरायसा आफाद जोनोम जाबाय बियो मालाबाबो जोरथाय जाबोआखै आरो इयुनावबो जानाय नङा। मानोना बेफोरबायदि गोदान फरायसा आफाद जोनोम जानायनि आन्दोआव राजखान्थि दङ। राजखान्थियारि दोलोफ्रा गावसोरनि सार्थखौ फुरन खालामनो थाखाय, गावसोरनि राजखान्थियारि लाबनि थाखायसो बेफोरबायदि फरायसा आफादनि जोनोम जाहोदों। आरो बर' रायजो राजाफ्रा खुनुदिन बेबायदि गोदान बर' फरायसा आफादखौ मोनसे जातीय संगठन हिसाबै गनायबोआखै। बेखौ राजखान्थियारि दोलोनि मोनसे उइं हिसाबैसो गनायबोदों। दा बेफोरबायदि आफादा राजखान्थियारि हान्जाया जेसेबां गोबाव थागोन बे समसिमल' थागोन। दाखालि मिडियायाव नुनो मोन्दों दानि जिथु बनसुनि दानि जि आफादगिरि बिथाङा जिहेतु BSCनिबो सासे गाहाय नेहाथारिमोन। बिथाङा दाखालि मोनसे खोथा बुंदोंमोन बनसु दानायनि सिगां जे BSCआ BPF राजखान्थियारि हान्जाया जेसेबां गोबावसिम थागोन बे समसिम थागोन होननानै। दा दिनैनि दिनावबो जि बनसु, बे बनसुखौ जिहेतु मोनसे राजखान्थियारि हान्जायासो सोमोन्दो लाखिनानै दादों हिसाबै बे बनसुआबो जाय राजखान्थियारि हान्जाया दादों बे राजखान्थियारि हान्जाया जेसेबांखिनि गोलाव थागोन बेखिनि समसिमल' थागोन होननानै आं बुंनो लुबैयो। आरो बेफोरबायदि जे गोदानै दाजानाय जि फरायसा आफाद, बे फरायसा आफादफ्रा खुनुदिन जातिनि खुगायाव जातिनि खोथा बुंदोंब्लाबो बिथांमोना जातिनि खामानि मावबोआखै। बिथांमोना गावसिनि राजखान्थियारि दोलोनि सार्थनि थाखायसो खामानि मावबोनायखौ नुनो मोन्दों। आरो दाखालि ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोन्दों बे आफाद दानायाव नब इयुथ वेलफेयार बे NGOनि माखासे दैदेनगिरिफोरखौबो नोजोराव गोलैदों। बिथांमोनखौ साननैसो सिगाङावहाय जोंनि बर'फोरनि गेजेराव हाबनानै बायदिसिना खोथा बुंनाय नुदों। बिथांमोना एबसुजों लोगोसेनो BTRआव जेसेबांखिनि बर'फोरजों दाजानाय राजखान्थियारि हान्जाफोर दङ बिथांमोनखौबो सोंखारिनानै मोनसे खोथा बुंनायखौ जों खोनादों जे ओंखायनो BTRआव गोदान राजखान्थियारि दोलोनि गोनांथि दं होननानै बिथांमोना बुंबोदों। आरो जोबथारनायाव बिथांमोना मोनसे खोथाखौबो बुंबोदों जिहेतु नब इयुथ वेलफेयार, थारमाने नबोदय बिद्यालयजों माबा मोनसे सोमोन्दो दं बिस्रा। बे हिसाबै बिथांमोना मोनसे खोथाखौबो बुंबाय थादों बर' रायजो राजाफोरनि गेजेराव हाबनानै जे जोङो इंराजि मिडियाम फरायनो नांगौ, बर' मिडियाम फरायब्ला जोंनि गथ'फ्रा जाम्बा जाजोबगोन, बे खोथाखौ बुंबोदों आरोखि। दा बिनिख्रुइ दुखुनांथावसिन खोथा थानो हाया। दिनै जाय बिथांमोना जाथि सिबिनो होननानै ओंखारबोदों दिनै बिथांमोना बर' मिडियामखौ नेग्लेक्ट खालामोब्ला जोंनि बर' सुबुङानो जुदि बर' मिडियामाव फरायाब्ला जोंनि जिथु मिडियामा बोरै थांनानै थागोन। आरो मिडियाम थायाबा
थुनलाइया बोरै थांनानै थागोन थुनलाइया थांनानै थायाब्ला रावा बोरै थांनानै थागोन आरो रावा थायाब्ला जाथिया बोरैजाय थागोन दा बेफोरबायदि मेन्टेलिटिखौ लानानै दा बिथांमोना दिनै फरायसा आफाद दानानै जाथि सिबिनायनि खोथा बुंनाया गासिबो नंखाय बे गासिबो माने गावसिनि राजखान्थियारि मुलाम्फानि थाखायसो होननानै आं बुंनो लुबैयो दिनै गणतन्त्र आफाद दानायनि बयहाबो मोन्थाय दं होननानै बे मोन्थायखौबो मिस इउज खालामनायनि मोन्थाय गैया दिनै बर'नि गेजेरावनो गोदान फरायसा आफाद दानानै बर'नि गेजेराव जुदि बेले बेजे सोमजियोब्ला बे गणतन्त्रनि मोन्थायनि खोथाखौ बुंनायनि ओंथि गैया गणतन्त्रनियाव बयबो आफाद दानायनि मोन्थाय दं होननानै गाबोन जुदि थुनलाइ आफादखौबो जों गोदानै दायोब्ला गाबोन बेबायदिनो जोङो जुदि बर' हारिमु आफादखौबो गोदान मोनसे बर' हारिमु आफाद दायोब्ला बेयाव जाथिनि गावस्रानायनि अनगायै जेबो जानाय नङा दा बेखायनो आङो खावलायगोन जाय बिथांमोना साना हवा बे BoNSUआव बिबान लानो आवगायबोदों दा बिथांमोना मोजाङै सिन्था खालामना नायनायानो मोजां आरो आंहा फोथायनाय दङ साननैसोनि उनावहाय BoNSUनि गासै आइडिय'लजिखौ मिथिनायनि उनावहाय बिथांमोना साफा साफा बिनिफ्राय ओंखारबोफिनगोन आरो आं मोनसे खोथाखौ बुंगोन बे आफादनि जि आयु बे आयुआ 6 दाननिफ्राय फैगौ 2025 मायथाइसिमल' होननानै आं बुंनो लुबैयो नि महकुमानि 1 नं बेथागाव गामियाव थानाय जिजास मेरि स्कुलाव 3 फोरोंगिरिनि गोनांथि जानानै फैदों गोसो गुदुं बिजाथिफोरा बे पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन बे पस्टआव एप्लाइ खालामनो थाखाय गोनांथि जानाय क्वालिफिकेशना जाबाय इंलिश आयदायाव MA पास जानाय जानो नांगोन मेथ्स आरो फिजिक्स आयदायाव MSc पास जानाय जानो नांगोन बिजाथिफोरा 15 फेब्रुवारि 2022 इं अक्ट'सिमनि गेजेराव गावबागाव बाय'डाटाखौ फरायसालियाव गथायहैनो हागोन बाय'डाटाखौ लाखिखांनायनि उनाव सानसे बिजाथिखौ इन्टारभिउनि थाखाय लेंहरनाय जागोन फोरोंथाय फोथाराव एक्सपिरियेन्स थानाय आरो नेट BEd गोनां बिजाथिनो 12,000निबो बारा दानबान्था होनायनि राहा लानाय जागोन गोबां मिथिनो थाखाय नोंथांमोनहा गाहायाव होनाय जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन जानबुं नाम्बार 8638992811